दाउआ दङ दाउ दं फिसा फिसा मर्निं वाक जाबाय आंखौलाय लांफैया बाबा जोंना बिबारा थख्रबफिनबायहाय बोरै जुथा गेसावसाव गानलांसै ध्रुपदआ सासे जुथा गानबाय बायदोंमोन बिफाया लांफैयासै नै खारफालांबायसो खारफालांथारबाय बिफानि खिथुखौनो नागारखाया मान्दालि दोनलांजोबसै नै फिसा फिसा गासिबो मान्दालिसो दोनलाङो स्कुलाव बुथेथेनो आयदै पता नहीं सुबह से कौन सा भूत पकड़ा है आज सुबह से काम कर रहा है नहीं तो ये 10 बजे तक सोता रहता है ध्यान से देखिए इस औरत को 10 बजे तक सोता है आज पता नहीं सुबह सुबह क्या हो गया ध्यान से देखिए इसको 12 बजे उठता है फिर धीरे धीरे 1 बजे हो जाएगा खामानिया आधा खिथा जाजोब्बाय लोगोफोर दिनै आङो दख'ना गानस्रोलायबावदों आरोना बुरि बिमाया ओमफ्राय लोगोफोर मा होनो भिडिअखौ स्टार्ट खालामलायनोसै आरोना आंहा हेल' हाय एभ्रिवान खुलुमबाय बयनिसिमबो माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आरोखि ना आङो फुंजानि गोलोमजोब्बाय आंनि डेखौ स्टार्ट खालामसै आंना खावसे खामानिया जोबखाजोब्बाय आरो उनावहाय मा देखायलांबाय थानो हाबावो अबेबा थांनो प्लेनिंमोन आरोना ओमफ्राय दिनै सेटारडेआवनो हासबेन्डना अफिसा खुलालायनो थांनो मोननाय नंला आरोना जेरावबो लोगोफोर ओमफ्राय बिमा बुरिया न'नि जाब्रां जुब्रांखौनो देखायलांबाय थानोसै नोंथांमोना इन्ट्रेस्टेड बा नायलांबाय थादो आरो लोगोफोर होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै ना लोगोफोर थ'दो होमबा आंजों नै लोगोफोर बोराया ना लाबोदों मा ना होनोथाय मा ना होनो ना गन्द्राय ना गन्द्राय ना सल ना सलखौ सिनाया नों दाबो ना सल बे ना गोरि बायदि गिदिरथार ना खय केजि हमनो मोनदों 1 केजि 1 केजि नङा 3 फवा ओरै बोराया ना सायबाय लावजों जानोसै आंना ओरै न'आ रुमा गुलाय गुजायजोब आरोना लोगोफोर रुथि बानायनो होननाया न' साफा खालामनायजोंनो ना गला रुथि बानायनोसै दावदैजों जाया आं बिदिखौ जाया होमबालाय रुथि नाथारनांगौ माजों जानांगौ मैगंबो एवबावनांगोन दहायनि आलु भाजालाय दहाय माला आलु भाजा एवआ फिसाजोनो हरनायनिसो दा रुम साफा खालामनानै जेबो संस्लाबनो हायासै सनाफोर रुथिजों आसारजों जानो थिनबाय आं दावदै रुना होबाय आङो आलुबो भाजा खालामनो टाइम मोनासै आङो ओमफ्राय लोगोफोर आंहा गेजेर गेजेराव खामानिया एसे देरो आरोना बेफोरो थ्रेडिं हेयार काटिं माबा माबि फैलाबायो सोरबा गाव गावखौ भिडिअ लाहैयो सोरबा लाहोआ आरोना ओमफ्राय लाग्राखौ लाबाय आरोना लोगोफोर गथ'फ्रा गेलेफैबाय थायो मैला जाथारबाय सिबजोबनोसै आं बिसोर गथ'फ्रा गेलेगासिनो बारिजों थांगासिनो उफाय गैया साफा खालामनांसिगोन जोब्बायबो लोगोफोर मावखांजोब्बाय आं बिसोर गथ'फ्रा गेलेहैबाय थायो आरो बैयाव दाखोर दंबावो बैयावहाय बेखौ सावहैनोसै
आंनि खामानिया अलमस्ट जोबसैयानो ओंखाम ओंख्रिल'सै आरो मेंबाय आङो बे गथ'फ्राबो गोजौनि फैदेना जि दुस्थु गेलेगासिनो बारि बागान थांबाय थायो एम्फौ एनला बिराद दं साफा खालामग्रोबाय आङो एबार ओंख्रि सुरु खालामसां लोगोफोर दहाय बोराय ना सल सायनाया बेजों लावजों संसै आरोना लोगोफोर लामफैदोंमोनहाय लोगोफोर नै जायगायानो गैया नैखौ दहाय लामलांखादोंमोन आं बिसनाखौ बेखौ हाथावनोसै उफाय गैला